बे समाव आं नोंथांमोन गासैनोबो आंनि खुलुमनायखौ जासिबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे शर्ट भिडिअ लानानै फैदों आरो बे शर्ट भिडिअआनो जाबाय MGNREGAनि जि जब कार्ड, बे जब कार्डआव रां हाबगोन ना हाबाखै बेखौ गोरलैयैनो नोंथांमोना गावनि मबाइलजोंनो मिथिनायनि जि राहा आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन। नाथाय बेखौ दिन्थिनायनि सिगां आं बे जब कार्ड आथिखालाव मा सोलिबाय थादों आं बेखौ एसे फोरमायनो नागिरदों। बर' गामि गामि मा सोलिबाय थादों बे जब कार्डखौ लानानै, MGNREGAनि बे जब कार्ड बेवहाय रां हाबगोन ना हाबाखै बेखौ लानानै गोबां राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बिथांमोना गामि गामि हाबनानै आइजोफोरनिफ्राय जब कार्ड खांथिंदों। रां सोनानै होगोन, जोंनो नोंथांमोना भट होयोब्ला नोंथांमोना जब कार्डआव माने फैसा मोनगोन, बेबायदि गोबां माने बाथ्रा बुंनानै गामि गामि आइजोफोरनिफ्राय जब कार्ड खांगासिनो दङ। आरो बे आइजोफोरनिफ्राय जब कार्डखौ खांनानै बिथांमोना माबायदि रां होनो हागोन, माबायदि रां होनो हाया बेनि सोमोन्दै नोंथांमोना हयथ' गासैबो मिन्थिगौ। दा बे समाव बुंनो लुबैदों, जोंनि बर' आइजोफोरा दिनै गोबां बिथिङाव जौगानांगौब्लाबो जौगायाखै, गोबां बिथिङाव जेरैबायदि जौगानांगौ बेबायदि जौगायाखै। दिनै जब कार्ड बेखौ लानानै जोंनि माखासे राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोर एबा मावथिफोरा बिथांमोना जब कार्डखौ खांदों। खांनानै बिथांमोना गोरलैयैनो बिथांमोननि जि जब कार्ड बेवहाय रां सोनानै होगोन होननानै थगायथिसि जब कार्डखौ खांनानै बिथांमोना बेबायदि आइजोफोरखौ बैनि आइजोआ बैयाव थांनाय, बैनिफ्राय बैयाव थांनाय, गावनि खामानि दामानिखौ गारनानै जब कार्डआव फैसा मोनगोननि आसा लानानै बिथांमोना बेरायथिंनायखौ जों नुनो मोनदों। दा बेखायनो आं नैबे समाव जोंनि आइजो बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैदों, न'खरनि खामानिखौ गारनानै नोंथांमोना गोरलैयैनो जि रां खामायनो लुबैनाय बेखौ जोङो ज्राब गारनांगोन। आरो बेबायदि राजखान्थिनि जि दैदेनगिरि बिथांमोन, राजखान्थियाव जायफोरा माने पलिटिकेल नेताफोर बिथांमोना बेबायदि जब कार्डआव बेबायदि रां सोनानै होनो हाया। दिनै इन्डिया गभर्नमेन्टआ माखौबा फोसावदोंबा रां होगोन होननानै बेखौ नोंथांमोना हयथ' मोनगोन। खामानि मावनायनि एगेन्स्टआव नोंथांमोना रां मोनगोन, नाथाय नोंथांमोना उइदाउट खामानि मावाब्लासिनो नोंथांमोना बे जब कार्डआव रां मोननाय नङा। दा ओंखायनो आङो नोंथांमोननि जब कार्डखौ नोंथांमोना गावनो चेक खालामनो हायो। जायफ्रा माने गिदिर मबाइल दङ, एन्ड्रइड मबाइल दङ, बिथांमोना गावनि मबाइलावनो जब कार्डआव फैसा हाबगोन ना हाबाखै, जब कार्डआव रां हाबगोन ना हाबाखै बेखौ नोंथाङा गावनो चेक खालामनो हायो। दा आङो बेनि गासैबो आयदाखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन। दा बे समाव आङो नोंथांमोननो जब कार्डआव रां हाबगोन ना हाबाखै आं बेखौ एसे दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय था आरो खोब माने गोरलै बेखौ नायनाया। आरो जायफ्रा मबाइल गैया गुबुननि मबाइलाव बेखौ नायनो हायो। दा ओंखायनो आङो नोंथांमोना नायलांबाय था, आङो भिडिअखौ दिन्थिनोसै। गिबियावनो जायखिजाया ब्राउजार नोंथाङा अपेन खालाम, UC ब्राउजार नङाबा गुगल क्रोम। आं बेयाव फैबाय आरो बेवहाय नोंथांमोना आसाम जब कार्ड लिर, आसाम जब कार्ड बेनि उनाव सार्च खालाम। बेनि उनाव बिदि नुगोन महात्मा गान्धी नेशनेल रुरेल एमप्लयमेन्ट गेरेन्टि एक्ट बेखौ नुगोन। बेनि उनाव बिदि फैगोन जिल्ला बाक्सा, बरपेटा, बिश्वनाथ, बङाइगाव बेबायदि फैगोन। बे खनायाव नुदों नोंथांमोना बाक्सा, आं बाक्सानिखौ नायनि बाक्सा। बेनि उनाव फिन बे एखे खनायावनो माने ब्लक फैगोन, नोंथांनि ब्लकआ बहा, बेवहाय बरमा, बाक्सा, धमधमा, गोबर्धना, गरेस्वर बिदि। आं दा गरेस्वरनिखौ नायगोन। बेनि उनाव बेबायदि फैगोन आरोबाव खनायाव पन्सायत। दाथ' जोंहा पन्सायत गैया, VCDC पन्सायतआवनो फैबाय। दा जोंहा बेवहाय माने पन्सायत माने बा VCDC मा मा दङ, बागदबा, बालाबारि, बरगुलि बेबायदि, बेटना, देवसुङा बिदि फैगोन। दा जोङो बालाबारिखौ नायगोन, बालाबारि बिदि फैबाय। बिदि फैनायनि उनाव डिस्ट्रिक्ट बाक्सा। दा बेवहाय R1 जब कार्ड रेजिस्ट्रेसन, बेवहाय जब कार्ड रेजिस्ट्रेसन 1 नम्बराव, 2 नम्बराव प्रिन्ट इस्यु जब कार्ड, 3 नम्बराव जब कार्ड नट इन इस्यु लिस्ट बिदि, 5आव जब कार्ड, 6आव बेबायदि फैगोन। बेनाव R2 डिमान्ड एलिगेसन होनो हायो, 3आव वार्क बेबायदि, 4आव इरेगुलारिटिस एनालाइसिस बिदि,
बेनिफ्राय बेवहाय माने IPPE बिदि दङ जेसेबां रेजिस्टार दङ बिदि दङ दा गिबियाव फैनोसै जोङो माने R1आव R1नि नोंथांमोना फैनांगोन 5आव माने 5 नम्बराव जब कार्ड इमप्लयमेन्ट बेयाव जब कार्ड इमप्लयमेन्ट रेजिस्टार बेयाव फैबाय दानिया बेवहाय नोंथाङा नोंथांनि नामखौ सार्च खालामनो हागोन बेनि थाखाय बे खनायाव फैबाय खनायाव फैनानै नोंथाङा बेवहाय फाइन्ड इन पेज बेवहाय फैनानै बेवहाय नोंथाङा मुंखौ लिरना होजागोन नोंथांनि मुङा मा हमनानै लादो आंनि मुङा डिम्बेसर बिदि फैबानो जाबाय बिदि फैनायाव नोंथाङा बेवहाय नुबाय सार्च माने डिम्बेसर बेवहाय AS24 बेखौ नुदो बेखौ नोंथाङा थुनानै हो थुनायनि उनाव नोंथाङा बे फैबाय डिम्बेसर बर' बिफानि मुङा बापु बर' ST माने बेबायदि गामिया अबे बिदि फैबाय दानिया बेवहाय माने नायदो नोंथाङा बिदि नायलांबाय था बेनि उनाव नोंथाङा बहा फैसा हाबदो अबे माहायाव अबे बोसोराव बिदि नायनो हायो दा बेवहाय हमनानै लाबाय 2000 लास्टाव नायबाय 02/05/2019 माने 2019 मायथाइयाव बेसेबां फैसा हाबदो बेवहाय नुबाय नोंथाङा नायनो हागोन 2316 2316 रां माने बे डिम्बेसरनि मुङाव हाबदों आरो बेखौ नायनो हागोन माने अबेनि थाखाय बियो जादों बेखौ नायनो हागोन बेवहाय नुगोन बे खामानिनि थाखाय माने बेवहाय खामानिखौ नुदों लेन्ड डेभेलपमेन्ट उइथ प्लेन्टेसन औगुरि एमइ प्लेग्राउन्ड एट औगुरि भिलेज बेवहाय बेखिना बे मास्टार रुलनि बेबायदि फैगोन दा नोंथांमोना अब्ला हयथ' बुजि मोनबाय जब कार्डनि थाखाय माने रां हाबगोन ना हाबाखै बेखौ नोंथांमोना बेंकआव थांनानै गावनि पासबुकखौ आपडेट खालामनो थाखाय नोंथांमोना बेंकआव थाङो एखमबा सोरबा चेयारमेन VCDCनि मेम्बार नङाबा राजनिति नेताफोरनि आथिङाव हमनो गोनां जायो दा बेबायदि खालामाब्लासिनो नोंथाङा सोरबा जुदि गोरों मानसि दङब्ला बेबायदि नायनांगौ आरो गामियाव हायोबा नोंथांमोना हेल्प खालामना होनांगौ मदद खालामनांगौ गामियाव जेसेबां जब कार्ड दङ फैसा हाबगोन ना हाबाखै बेबायदि मबाइलजोंनो जिहेतु नायनो हायो मबाइलजोंनो जाहाथे नोंथांमोना नायनानै एसे हेल्प खालामो आङो बेखौनो खावलायनानै दिनैनि जे भिडिअ बेखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों।